गिबियावनो गासैबो जिखिनि बर' पर्टेल मिडिया दङ बिथांमोनखौ बरायदों। दिनैहाय नेशनेल एजुकेशन पलिसि 2020 बे एनईपी 2020 दाख्लैबावै भारत सरकारा जि केबिनेट पास खालामबाय बिनि सायाव माखासे बाथ्रा मिथिहोनांगौ आरो माखासे जिखिनि मावनो गोनां दङ बा माखासे थारैनो बेयाव जेंनाबो दङ बेनि सुस्रांनायनि थाखाय बयबो बर' फरायसा फरायसुलि बर' गार्जेन टिचार्स आरो बर' हारिनि सुबुंफ्रा आफादफोरा ज' लोगो नांनानै खामानि मावनो गोनां दङ होननानै जों सानो। दा बेखायनो नेशनेल एजुकेशन पलिसिया गुबै ओंथियाव मा बिनि सायाव ड्राफ्ट जिखिनि बिल ड्राफ्ट फैदोंमोन बे ड्राफ्टखौ लानानै गुबुन गुबुन लेभेलाव सरसा जादों आरो बेयाव रिकमेन्डेशननि थाखाय बा साजेशननि थाखाय बा एडभाइसनि थाखाय गासैबो लेभेलाव सरकारा माखासे साजेशन्स अपिनियन आरो एडभाइस नागिरनानै कुवेरिबो खालामनाय जादोंमोन आरो बे गासैखौबो लाजोबनानै भारत सरकारा बा मिनिस्ट्रि अफ हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट HRD बिथांमोननि जि गासै टीम दङ बे टीमा बे ड्राफ्टनिफ्राय फाइनाल जि माने बिल लाबोनांगौ बिनि थाखाय केबिनेट पास खालामनानै लाबाय आरो बे फाइनाल बिला फैबाय थानाय समाव फैगोन बा बियो पार्लियामेन्टआव बियो पास जागोन। दा जायखिजाया नेशनेल एजुकेशन पलिसि 2020 नि गेजेरजों माखासे रिभलिउसनारि चेन्ज सोलोंथाइनि बिथिङाव लाबोनो नागिरदों अल अभार इन्डिया आरो लोगोसे स्ट्राक्चारेल चेन्ज आथिखालनि जि सोलोंथाइनि सिस्टेम दङ जिखिनि कारिकुलाम दङ बा पेडागजि दङ बिनि सायाव टटेल मोनसे स्ट्राक्चारेल चेन्ज सोलायनाय आबुं सोलायनायखौ सरकारा लाबोनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों हादोरनाङै सोलोंथाइनि जि मानदान्दा क्वालिटि आरो बिनि जि स्टेटास आरो बेयाव नलेज बेस स्किल बेस्ड बे गासैखौबो एटेनसनाव लाखिनानै नैबे जि माने एनईपी 2020 34 इयार्सनि उनाव भारताव मोनसे गोदान स्ट्राक्चारेल आरो रिभलिउसनारि चेन्ज मोनसे फैनो नागिरदों। 1992आव थारैनो एसे सोदांनाय लाबोदोंमोन नाथाय नैबे जि बिल बे बिलाव टटेल चेन्जनि थाखाय मोनसे स्ट्राक्चारेल चेन्ज बानायनाय जादों। दा जायखिजाया 10+2 जि मडेल दङमोन बे 10+2 मडेल जिखिनि सोलोंथाइनि बेबस्था दंमोन बेखौ बोखारनानै 5+5 5+3+3+4 गासै 15 इयार्सनि मोनसे कोर्स बेयाव कन्टेन्ट बानायनाय जादों 5-3-3-4 आरो बिनि गेजेरजों जिखिनि स्ट्राक्चार बेयाव बानायदों साइन्स आर्ट्स आरो कमार्स बेबायदि 10+2आव जेरैबायदि थायोमोन बेखौ गैया खालामनानै टटेल मोनसे गोदान माने फर्मुलानि गेजेरजों गोदान मोनसे स्ट्राक्चार चेन्जनि गेजेरजों सासे साइन्सनि स्टुडेन्ट कमार्सनि स्टुडेन्ट आर्ट्सनि स्टुडेन्ट बिदि थायाबासिनो सासे स्टुडेन्टआ फिजिक्सबो लानो हायो मेथ्सबो लानो हायो सासे स्टुडेन्टआ नोङो बियो हिस्ट्रिबो फरायनो हागोन पलिटिकेल साइन्सबो फरायनो हागोन बेयाव साबजेक्टनि मोनसे पुल थागोन आरो बेयाव गासैबो स्टुडेन्टनि थाखाय मोनसे गोसोबायदि गावनि साबजेक्ट चयस खालामनानै फरायनो हानाय मोनसे सिस्टेमखौ बेयाव लाबोनो नागिरदों। जिहेतु सिगांनि समाव नों आर्ट्स फरायोब्ला साइन्सनि साबजेक्ट लानो हाया कमार्स फरायोब्ला आर्ट्सनि साबजेक्ट लानो हाया नाथाय बे बाराव गासैबो स्टुडेन्टआ गावनि चयस मथे नोङो गुबुन गुबुन एरियानि डिसिप्लिननि साबजेक्टखौबो बेयाव फरायनो हागोन। दा बेखायनो बे फ्लेक्सिबिलिटिखौ बेयाव दोननाय जादों आरो कारिकुलार आरो पेडागजिकेल स्ट्राक्चारखौ बेयाव सोलायनानै होनाय जादों। दा जि 5 जि फाउन्डेसन स्टेजनि बाथ्रा बुंनाय जादों बेयाव गिबियावनो सासे फरायसाया जिखिनि प्रि प्राइमारि बर'आव जेरै जों बिथराइ जायखौ अंगनाबादिया सालायोमोन जों बुंबाय थादोंमोन जों दाबि होदोंमोन सरकारखौ जे बे जि बिथराइ जे गोरलै फाइलि होननानै बुङो बेखौ स्कुल लिंक सिस्टेमावनो हरनांगौ क्लास 1, 2, 3, 4, 5 जोंनो हरफानांगौ होननानै
नाथाय बेखौ बिथांमोननो फुंनि मर्निं स्कुल जे अंगनाबादियाव होनानै अंगनाबादिनि गेजेरजों बिजाब मोननायनि बेबस्थाखौबो खालामाखै जास्ट बिसोरखौ माने गेलेनो थाखाय लिंहरो माब्लाबा लिंहरा नाथाय नैबे जि गोदान मोनसे सिस्टेम बे सिस्टेमनि गेजेरजों बेयाव माने प्रिपारेटरि जि माल्टि लेभेल माने प्ले बेस्ड एक्टिभिटिस थागोन आरो बिनि गेजेरजों लार्निं थागोन गेलेनानै आरो सोलोंनाय बेयाव थागोन दा बेखायनो जि 5 इयार्स जि फाउन्डेसन बेयाव मोनसे कोर्स होदों बियो माने प्रि प्राइमारि आरो लोगोसे क्लास आरो 1 आरो 2 बेयाव थाफागोन बिनि उनाव 3 इयार्स जि माने प्रिपारेटरि मोनसे स्टेज लाखिबावदों बेयाव थाखो 3 थाखो 4 थाखो 5 क्लास 3 4 5 बेयाव मोनथामखौ दाजाबनानै होनाय जादों आरो बिनि उनाव मिडल जि स्कुल बा आपार प्राइमारि बेखौ लाखिनाय जादों आरो बेयाव क्लास 6 7 8 बे मोनथाम स्टेन्डार्डखौ लाखिनाय जादों आरो जोबनायाव 4 इयार्सनि जि कोर्स बे जाबाय हाई स्कुल लेभेलनि क्लास 9 10 11 आरो 12 बेखौ ज' मोनसे कम्पेक्ट 5+3+3 4 बेखौ लाखिनाय जादों दा बेखायनो बे मोनसे हलिस्टिक एप्रोच होननानै जों सानो आरो मोनसे स्ट्राक्चारेल सेन्स अल ओभार माने इन्टारनेशनेल जिखिनि स्टेन्डार्डनि बा जार्मानाव जेरै सोलिदों बा नोङो गुबुन गुबुन देश जायफोर जौगानाय देश बे जौगानाय देशफोरा बे कारिकुलामफोरखौ चेन्ज खालामनानै बिसोरो ओभारअल स्टुडेन्टनि माने मेन्टेल स्किल बिसोरनि लार्निं बिसोरनि नलेज बेस्ड माने मोनसे बिसोरनो जाहाथे स्कुलिं बा एजुकेसन होनो हायो बिनि थाखाय दिनै गासिबो प्रिथिबियानो बे मोनसे कम्पिटिसनाव दङ रेसाव दङ आरो बे स्टेन्डार्डखौ मेनटेन खालामनानै दिनैहाय भारत सरकाराबो बे मोनसे NCERTनि आन्डारावनो सोलायनायखौ लाबोनो नागिरदों दा बेयाव मोनसे गुबै जे बिथिं बे बिथिङा जाबाय क्लास 6निफ्राय भकेसनेल कर्सखौ कम्पालसरि खालामनानै सिगाङाव जोङो थिउरिटिकेलल' फरायोमोन बा जोङो थिउरि बेस्ड लार्निं खालायोमोन नाथाय एबाराव भकेसनेल कर्स लाफानानै बे भकेसनेल कर्सनि गेजेरजों सासे स्टुडेन्टआ प्रेक्टिकेलबो आरो थिउरिबो मोननैबो फरायगोन आरो माखासे टाइम होनाय थागोन जेराव बे गार्डेनिं सोलोंनो हागोन कार्पेन्ट्रि सोलोंनो हागोन मेसन मिस्ट्रिनि खामानि सोलोंनो हागोन वेल्डिंनि खामानि सोलोंनो हागोन बा मेकानिकनि माने भेरियास माने एरियाफोर थागोन जाय जेराव इन्टारेस्टेड जाहाथे बियो स्कुलिं बा बिनि एजुकेसन जोबखांनायनि उनाव बियो जाहाथे ओरैनो थानो गोनां जाया आरो बेजोंनो बियो गावनि जिउखौ दैदेननो हायो बा लाइफ स्किल बे स्किलखौ मोननो हायो आरो बिनि थाखाय इन्टार्नशिप माने कर्सबो थागोन बियो बेखौ माने सोलोंनानै लानो हागोन डिउरिं बिनि माने स्कुलिं स्टेजावनो बा बिनि सोलोंथाइ लाबाय थानाय समावनो दा बे मोनसे मोजां दिग होननानै जों सानो आरो बेयाव कम्पिउटाराइज कडिं सिस्टेम बेयाव एप्लाइ खालामनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों स्टुडेन्टफ्रा माने क्लास 6निफ्रायनो माने ग्रेजुएसन सिस्टेमाव बा कडिं सिस्टेमाव माब्रैहाय बियो गावखौनो माने लांनांगौ बा बिनि गेजेरजों इभालुएसन आरो एसेसमेन्टखौ बोरै बे मिथिनो हायो टिचारा मार्क्स होगोन स्टुडेन्टआ गावबो माने गावनि एसेसमेन्टखौ खालामनानै लानो हागोन अभारअल बे मोनसे एसेसमेन्ट बा इभालुएसननि बेयाव सिस्टेमखौ लाखिनाय जादों